खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 14 सेप्तेम्बर 2020 समबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझाराव सासे बेंकआव साख्रि मावग्रा 5 नाम्बार टेङापारा गामिनि निरुपम नार्जारिया मैयाहाय कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। आरो बरपेटा मेडिकेल कलेजावबो सासे बर' मानसि बेनि मुङानो जाहैबाय अमाचरन नार्जारी बिथाङाबो कर'ना भाइरासनि देहा फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङाबो थैनांगौ जाबाय। दासिम क'क्राझाराव कर'ना भाइरासजों थैनाया गासै 20 जन जाबाय। लोगोसे नेपाल हादोराव आरोबाव फिन खेबसेबाव हा गुगानाय जाथाय जादों। नेपालनि सिधुपाल्चक होननाय दरसे जिल्लायाव जादों। बे जाथायाव गोबां मानसिफ्रा दासिमबो हा सिङावनो दङ। थैनाया दासिम गासै 11 जन जाबाय होननानै खौराङाव फोसावदों। आरोबाव गोबां मानसिफोर थैबावनो हागौ। बे जाथायाव गासै 9टा न'खरफ्रा हा सिङावनो दंगासिनो दङ। गुबुन फारसेथिं US हादोरनि खौरां बिलाइयाव फोसावनाय बायदिब्ला 15 जुनाव चाइना हादोरजों जोंनि बे हादोरजों गालवान भेलि अफ बेजिं लादाखआव दाङाबाजि जानाय जाथायाव 40-50 जनल' नङा, गासै 60 जन चाइनिज आर्मिफ्रा थैदों होननानै फोसावनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कंगना रानावतआ मैयाहाय महाराष्ट्रनि गभर्नर भगत सिंह कछारीखौ लोगो हमनानै गावनि गासिबो जाथायखौनो फोरमायनानै होदों। आरो बेनि फारसे गभर्नर भगत सिंह कछारीया एक्सन लागोन होननानै फोसावनानै होदों। दा मा जायो नायनोसै। बिथाङा गावनि अफिस सिफायजानायखौ मोनफिननोबो हागौ बा मोनफिनाबो जानो हागौ। जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोनहा आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। लोगोसे बे खौराङाबो मुम्बाइनिफ्रायनो नेभि हानजाया महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार उद्धव ठाकरेखौ चिफ मिनिस्टार मासिनिफ्राय ओंखारनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। मानोना महाराष्ट्रआव शिबसेना हानजाया गोबां बेरेखा खामानि मावगासिनो दङ आरो महाराष्ट्रआव शिबसेना हानजाया थेर बेथेर जानायनि लामायाव फैखाबाय। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि सासे BJPआव खामानि मावग्राखौ TMCनि माखासे खामानि मावग्रा सुबुंफोरा फासि होनानै बुथारनानै गालाङो। बे बुथारजानाय मानसिनि मुङानो जाहैबाय गणेश रय। बिथाङा थांनाय सुनिबारनि बेलासियाव न'निफ्राय गोमादोंमोन। बेनि अखानायै बे गणेश रयनि गोथै सह'खौ दंफाङाव दिरुंजों आलायनानै मोननाय जादों। TMC माने कंग्रेस, तृणमूल कांग्रेस पार्टी। बिसोरहा मोनसे हानजा दं जायबा वेस्ट बेंगलखौ सालायगासिनो दं, ममता बेनार्जीनि हानजा बेयो। बिसोरनि हानजाया बिसोरनि हानजाखौ बुथारो, बिसोरनि हानजाया बिसोरनि हानजाखौ बुथारो। वेस्ट बेंगलाव गोबां गाज्रि जाथाय जागासिनो दङ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि दरसे गामियाव, गामिनि नामखौ आं बुंथ'ला, गामिनि नामखौ बुंब्लाथाय गामिया बदनाम जागोन। बै गामियाव न'खरसेनि बिमा सासेनि फिसाला सानैया, बिदा फंबाय बिसोर सानै दंमोन। बिसोर सानैया UPPL आरो BPFनिमोन। सासेया UPPLनि, सासेया BPFनि। बिसोर न'खरावनो हानजानि बाथ्रा रायखांनानै गावजों गाव बुलायलायो आरो बुलायनाय समाव सानैबो गोब्राब जखम मोनो। बे खौरांखौ आंनो बाक्सा जिल्लानिफ्राय फोरमायहरनाय जादों। जोबोर लासिं सिंनि खोथा नङा होमबा लोगोफोर? गावजों गावनो न'खरसेयावनो बेबो बर'जों बर', ओरैबायदि लासिं सिं। लोगोसे आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावग्रा बा साख्रि मावनाय तेजपुरनि DTO दिनेन कुमार पेगुखौ माखासे रुल्सखौ मानिनो थाखाय बा सिफायनायनि थाखाय साख्रिनिफ्राय होखारहरनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय तेलुगु सावथुननि मुंदांखा रेबेल स्टार, एक्सन स्टार, ब्लकबास्टार बिथां प्रभासआ फरेस्ट बिफानखौ बा हाग्रा बिफानखौ जौगाहोनो थाखाय नोगोद 2 कौटि रां दैथायहरनाय जाबाय। बिथांनि बार्थडेबो फैगासिनो दं। बिथांनि बार्थडेया जाहैबाय 23 अक्ट'बराव। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जुदि सा सानजा भारतनि गासैबो रायजोआनो खौसे जानानै बिसायख'थियाव बाहागो लायो, अब्ला जोंनि बे सा सानजा भारतआवबो इक'नमि आरो पलिटिकेल सुपार पावारखौ मोननो हागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथां, मेघालयानि चिफ मिनिस्टार बिथां कनराड के सांमाया खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे उत्तर प्रदेशनि नयडा होननाय दरसे जायगायाव गंसे न'खराव हौवा हिन्जाव नांलायदोंमोन। नांलायफुबाय थानाय समावनो बिसोरनि सासे 3 बोसोरनि गथ' हिन्जावसाया गेजेराव हाबखावदोंमोन। बे गेजेराव हाबखावनायखौ बे गथ'नि बिफाया फ्ल'राव हायाव गारजाबनानै बुथारबाय। दा बे दुथां बिफाखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय मैयाहाय जादों बे जाथाया।
मैयाहाय बेलासियाव जादों। मैया आं जेब्ला भिडिअखौ खालामखांबायमोन बेनि उनाव जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो दासिमबो आंखौ 51% सुबुंफोरानो साबस्क्राइब खालामाखै। नोंथांमोना आं स्क्रिनाव देखायगासिनो दङ। बिथांमोना भिडिअखौ ओरैनो नायगासिनो दङ नाथाय साबस्क्राइब खालामाखै। मानि थाखाय साबस्क्राइब खालामाखै बेखौ आं मिथिया, ना आंखौसो गाज्रि मोनो ना आंखौसो नायनो बायो बेखौ आं जेबो मिथियाखै। जिखियानो जादोला हायोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय।